बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगाव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो आङो हास्थायदों। बेनो जाबाय जोंहा अरुणाचल हाजोनि जि नुथायफोर आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन। मानोना हाजोआव बेरायैया गोबाव जाबायमोन, बेनिखायनो दिनै जोङो हाजोआव एसे बेरायनो फैबाय। बिनिनो आङो नोंथांमोननो भिडिअ दिन्थिलांगोन। माने जोङो ग्रुप जानानै फैदों आरोना, जोङो गासै 12सा एबा 12 जन सोद्रोमा जोङो लोगो नांनानै जमाहै फैबाय। गंथाम गारि जोङो लानानै फैदों। दायो फैयै फैयै जोङो हाजोआव सफैबाय आरो आङो बिनिनो भिडिअ नोंथांमोननो दिन्थिलांगोन। जोङो मा मा जायगायाव बेरायनाय जायो आङो बेखौ दिन्थिनो नाजागोन आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ जोबजासिम नायो अब्ला नोंथांमोना नुलांगोन आरो आसा खालामदों नोंथांमोना नायलांबाय थागोन होननानै आरोना। अब्लासो नायलांबाय थादो, आङो दिन्थिलांबाय थानोसै खालामनानै लानोसै आरोना। जोङो फुङावनो ओंखारबोनायमोन, जोंहाय ब्रेकफास्ट खालामबोनाय जायासै। दा जोङो नैबेयाव ब्रेकफास्ट खालामना लानो। जोंना नै टिमा नै बिथांमोनानो नै जोङो गासै 12 जन फैदों आरोना। नै सारबो दङलै लोगोआव। थारमाने जोंना फाइनान्सारा सारादों आरोना। सारा थारमाने गावनि स्टाफखौ एसे बेरायनो लाना फैबाय आरो अरुणाचल हाजोआव। दा जोंहा नै बिथिं सुंख्रां आदा दङ आरो नै बिथिं जाहैबाय अजित आदा। मोजां ना आदा? मोजां। माबायदि नांदों हाजोआव फैनानै? फ्रेस ना? नेचारेल। थिग दङ। बेनो प्रथम नामा हाजोआव फैनाया, बिथिं फैनाया? आगोलाव फैबाय। बिदि लामा मोजांखौ मोनाखैमोन आरोना। सोलायबायना, गोबां सोलायबाय। नै बिथिं नै जोंहा नै लोगोफोरा नै बिथिं नै सानजौफुबाय। थिग दङ ना? मोजां हाजोआव गारि सालायनो? मोजां। बिजेन भाइ आरो नै बिथिं नै माखासेया नै बिथिं जिरायदों नै। राजिब आरो बिथिं ब्रादार दङ नै जोंहा। बेनिफ्राय आरो नै बिथिं नै जोंहा नैबे हेर'आ नैबे फाइनान्सारा सेकेन्ड फाइनान्सार जोंहा नैबे सारनि उनावहाय बे फाइनान्स खालामनायाव मा होनना बुङो ग्रुप फटक लादों आरोना। बेनिफ्राय आरो आंबो बेयावनो ग्रुप भिडिअ खालामबाय आरो नै। आदा बिथिं नायदो एसे। थिगानो दङ दे। नै लोगोफोरा नै नायदो नै जोंहा नै ग्रुप फटक लादों आरो माने बेयाव। थिग दङ। जोङो दायो ग्रुप फटक लाखांबाय दायो नै बेयाव। दायो जोङो आरो सिबलायनोसै आरोना, दावखोलायनोसै। डेस्टिनेसनाव जों दाबो मोनहैयाखै। मथा मथि जोङो मोना जोङो सहैनायनि आवगायबाय आरो। फाइनालि जोङो दायो नै सफैबाय। मा होनना बुङो ओंखाम जानो जिरायबाय आरोना। मा मोनजायो नायनोसै। नैथिं बिराद नेदोंलै जोंहा पार्टनारफ्रा उखैथारबाय दा। बिराद सिरियास जादों माने सासेयाथ'। प्रहिनादाया सिन्था थाथारदों। उखैबायना? मोनजागोन दे, मोनजासिगोन सिन्था दाखालाम। दायो जोङो सेरगावआव माने ओंखाम जानो हाबबाय आरो हटेलाव। बिदिनो खिन्थु लालु लाला गैया दै, रावबो मोना। नै बिथिं फंबायमोनखौ लोगो मोनबाय। बिथांमोना माहानिथाय आं सोंनोसै आरो एसे। भाइटि एंड কৰ পৰা আহিছে ভাইটি? ঢেকীয়াজুলি। কেতিয়া আহিছে তোমালোকে? কালি আহিছে। থাকাটো ক'ত থাকিলে? ওপৰত ন? হা? আচ্ছা, কেইজন আহিছে? 4জন। ভাল লাগছে না আহি? মজা না? এইটোৱে প্ৰথম নেকি অৰুণাচলৰ? আগত আহিছিল ন? ওপৰত ক'তলৈকে যাই আহিলে? ওপৰত নহয়, ইফালে বম জিলা, ৰূপা যোৱা নাই? টাৱাং যাব লাগে, টাৱাং। কেইদিনত প্ৰগ্ৰাম লৈ আহিছে তোমালোকে? 15 দিন ঘূৰি থাকিব আৰু দে। ঠিকেই আছে, লগ পাই ভাল লাগিল ভাইটিহঁতক ন? দে, ঢেকীয়াজুলিৰ পৰা আহিছে বুলি কৈছে না? দে ঠিকেই আছে। মোৰ जोंहा नै लोगोफोरा नै जोङो दायो बे सिङाव हाबलांनोसै, दिन्थिलांनोसै आरो माबायदि सिंनि नुथायफोरा। दिनैसो फार्स्ट बार हाबगोन आंबो नैबे मनेस्ट्रियाव। थारमाने सिगाङावलाय फैबायमोन फैनाया, अब्लाबो सिङाव आङो हाबनाय जायाखैमोन आरोना।
क्लास खत्म हो गया है दायो नै जोङो सिङाव हाबबाय नै दिनै फट' क्लास होदों जोंहा नै माने मनेस्ट्रिनि नैबे थारमाने बियो स्टप थानो हामानो आरो बिसिना बियो नै बियो थारमाने गिदिंबाय थानांगौ आरो फिदिंबाय थानांगौ बेखौ नैदि जोंहा नै बिथिं बिथांमोननि क्लास जायोदां नै बिथांमोननि क्लास जायोना नै बेयाव क्लास जायोदां बिथांमोना नै जायगाया मोजां बिरादनो नै दंफां सारि सारि हाजो सायाव नै सब फाइन ट्रि आरोना बे जाहैबाय थारमाने बिथांमोननि मा होनना बुङो मन्दिरनि कम्पाउन्ड होनना बुङो आरो बेखौ ना बाउन्डारि समायनालै जायगाया बिरादनो साफा खालामो समायनाथाय जायगाफ्रा बिरादनो नै समायना नायलांबाय थादो लोगोफोर नै मनेस्ट्रिखौ थारमाने बिसिना बेयाव क्लास जायो आरोना आङो दिन्थिलांनो नाजाबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना नैथिंबो रुमफोर दङ क्वार्टारफोर दङ नैथिं बे एरिया थारमाने बिराद गिदिर आरोना बेयो लोगोफोरा नै बिराद फटक शुट खालामदों आरोना नै बेयाव नै नैबेयावनो फट'खौ लादों फाइनालि दायो जोङो सफैबाय सांति भिलेज रिजर्टआव दायो जोङो नै आङो बेनिनो भिउ नुथायफोरखौ दिन्थिनोसै नोंथांमोना नायलांदो आरोना जों माबायदि जायगायाव थागोन दायो सफैबाय आरो जोङो जायगायाव नै बेग एरि लाबाय सफैबाय दायो जोङो जायगाखौ माबायदि नांदों मोजां ना औ दे थिग दङ बयबो फैनो हागोन फाइनालि दायो जोङो जायगायाव सफैबाय नै दायो जोङो बबे रुमाव थानाय जागोन मिथिथ'वाखै दायो रुमखौ नायना लानोसै आरो जोङो मोजां जायगायाथ' बिराद मोजां समायना दै जिङाव नै मा नाममोन नै दनि जायगानि नामा मा नाममोन बेयो सांति भेलि दिरां बरिया जायगाया दायो जोङो रुमाव थांसै आरोना अब्ला आङो दिन्थिलांनो दा जोंनि थानाय रुमा नै बिथिं जागोन आरो नैबेयाव जागोन जोंनि रुमा नै बिदि रुम दङ दिनै जोङो हरसेनि थाखाय रुम मोननै बुकिं खालामबाय आरोना अब्ला आङो दायो सिङाव हाबनो नाजानोसै रुमफोरखौ दिन्थिलांनोसै आरो नोंथांमोननो नै बेनो जागोन रुमा अब्ला आङो दायो गुबुन रुमफोरखौ आङो दिन्थिनो नाजानोसै नोंथांमोननो आङो दायो थिक खालामना लाग्रोनोसै आरो थागोन जायगाखौ